하들키생 안 흔들어 지네. 이래서 아이 마붕아 받으는 랩이 그렇게 아이 안 흔들어. 제부자야 아이 만치스 무호동아 비유. 마부 아이 양돌이 마문 타드. 제부농아 아이 야부이 마바증하니 야부이 하들키스다. 능이 lö그. 아이 마사라바이 그 아이. 시간에 또 타부바이 경이 lö그 구는 비티 기베다나. 능선수 탕시아이 하들키생 아비안 타드나. 제부농아 훈에 아기 미히란 붕카바이나 능나. 와 야부이 버리바 그런지 삼프랑나이스. 제부 기낭라데 정바 기라니. 네 말래 아부이. 너야 나는 당아블라비 가스만겠나? 누쿠만근. 한드 당 하마비지 경이 lö그 구네. 작은 아이 임마 다쳐. 언제 앙폰을 받는 공간에? 네 작은데. 한드 당 아부이 당 은두이지 당. 아부이. 하밥 누워는 지나이스 삼슬랑바이너이 마트비 함스. 나 대신한 그 세베 비티 힐라이어이. 사사난 거 사바이데. 다토비 생니 나니 아는 하들키아는. 생베 좀 버리바 홀타베는 비디 눕신베나. 메케이스 비디 삼프랑을 랑등. 네 오블라라이 솜승 lö그 가시베 모장 잡힌 쟁시. 알라시 마카시 안스는 타든시아이 우요. 데비지는 사트시. 생나 투아름 루마 부지든 나이스. 네 오블라비 함즈. 버리바바 살레랑은. 세베베디 하들키나니아 핍신든. 능버비바지는 핍신을 하나는 봤으면. 다토는 니라우쿠브 그나는 보는 랑이. 나는 그나이는 로기바은 우시게. 뭐하는 보는 랑이. 뭐하는 먹은. Ơi baby, mà tôi quen thâu thà lấy, vừa đi ba, xem mà đã dịp khắp anh khử. Chị à, mi hẹn tay này xin là quen. Ơi, ông cảm giác này xíu cứ thâu ra với anh ấy. Chị bên ngoài lấy đi, ra bán ra bài nè. Vì chỉ nên đang xịn thoa đấy. Ơi, ông kéo lấy ít ra đừng mình lấy, đừng cố ra. Anh cứ vào bác bây giờ đừng, anh bảo này cứ xịn khuyến ra khai mình. Nâng phi là em lấy xíu ra xin bảo với nè. Không á đi về nè bề. Anh đừng đi đâu không xin phát ra khai liêng. Ông phải đốt thằng tôi đi, nào chỉ có mấy xí xuân chăng. Đi ra gần. Ơi, lạc xin này mà tôi lạc chỉ có một lần này, để thằng tôi baby, my sweetheart. Mà thằng tôi good night. Mà thì đã bục phiêu ra bị lại, ý xin mà chẳng đồ sẽ ra lên hồi bé ngỡ, đã xin mà chụp phiêu ra. Hơi. Mà ra khớp ràng đi xuống này là, đi lòng vậy xin mà bị lại, ràng đồ sẽ ra lên bảo của mình nè. Hơi. Mà anh chẳng nôn đúng khẩy, ý xin cái bò ra chụp nè. Bảo, ý hốt này cứ nói khi này. Anh xin này nha nè, đã sẽ hốt kia sẽ đào sáng khổ, ra lên lên hồi bảy. Mà thì ra khớp lại. Chị đã nôn đi mang chip ra. Mà thì ra khớp nôn đi mang chip lại. Bara gina ngali ang dong khaina amfrai ko nojeng birat gina beji mon bethamena railen lugili dosi ge yonek dom busur ge beji mon khadeng liang da thong ni gesyaw nongi thakai birat gina somjibaile mihen ari thobi bedi salana jebe jaya ko bungna hali sona amablan chumo ma jai jebe monchiana bekan nong jura lebabo ohan nagira ange नै बिना माबा गोसोनि बाथ्रा बुंब्लाबो आमफ्राय नोंहा गोसोनि बाथ्रा बुंनोनो हय गेजेराव सोमोनबाय ओइ मा खालामब्रा सना सानावबो मानसियानो होंगो दोंगोना बे फैलाय फैबाय थायोना माथो जाखो न'नि मानसियालाय आमफ्रायथ' गावहा सोरांबानो नुबावोसो सोरांबाथ' मा एनि टाइम नुबावो नों बुजिया आरो गोसोनि फिलिंसफ्रा एसे आलदा सोमजिगासिनो आरो दाथ' नों फैफिनबायना नङाब्लाथ' नोंखौ सानै थैलांगौमोनलै आङो बिदि दा बुंमिहे थारखौसो बुंदोंलै आंनो मोनथिनाय नङामोन नों गैयाब्ला मा जागौमोन आङो सोरांखाबाय मिहिर माथो जेबो नङालै जेबो अरजाया मालाय बयबो गिदिर उन्दुलांजोब्बाय जोंबो थांदिनि थुदो नोंब्रा मानो दाथुरना गाबोन फुङाव रायलायनोसै आरो थुदो ओइ दसे थाबावब्रा मालै बुंबाय बेवाइफोर मा सोलिगासिनो ओइ हाथरखि नोंना फना हरावसो गाज्रि जायो नालै मोनायावसो फनखौ बानायनो होफैयो गाबोन बानायगौमोन आङो मालाय उन्दुनायखौ एकदम लेंहरबावलायो नामा फन बानायनोनो आरो आदा नों उन्दुवाखै दाबो उन्दुनायाथ' उन्दुबायमोनलै दसे बायहेरायाव फैदोंमोन आङो माने आदा रं टाइमावसो फैफ्रांबाय नामा आङो ओइ बिदि नङालै आदा माबायदिथो होमबालाय दाथ' मोनाबायलै दासोबा मा खोथा रायलायखो नोंसोरलाय मा खोथा रायलायखो माने गुड मर्निंलै आदा बाय बाय जालासो जागोनलै बिसोरजोंबो ओमफ्राय माथो मिस कल हरनानै दोनखोब्रा एसे हरफिनबाय आं हमासैना बाहेरायाव ओंखारबोलायलायबायमोन आं रायलायनो हरफिनासैबो माथो मानसियालाय उन्दुलांखोसो ना माखो ओमफ्राय बेलाय हाथरखिया ओमफ्राय फैफिनबायना मोजाङानो जाबाय दे आदा अब्ला हाथरखि बिहामजोआ फैफिनलायबाय बिदिबा औथ' आरोलै आयै ओमफ्राय दा बेखायनो नोंबो खुसि जादो आरो नों हामजोखौसो मोनफिनबाय ने आयै बेनोथ' मानो मोनफिनखो मानो लोगो मोनफिनखो नोङो मानोबा नों खुसि गैया नामा आयै मानोथो खुसि गैया जानो आदा अब्लालाय माथो फेसफोरावलाय नुवाखै आयै खुसि गैयि बायदिसो नुखादों मा बुङा आदा मेहेर देलाय नोंबो
मिथिगौ थां बेसेबां खुसि जादों आबा नोंनि थाखाय हाथरखि बिहामजोनि थाखाय न'आव मोजाङै मोजां सफैफिनबाय आरो जे मानसि महरैनो मोनफैफिनबाय बियो न'आव मा मानसि महरै बेलाय आयै माने बेबायदिनो आरो आबा जेबो जायासै नालाय जानला मोनला बुंनो हादे आयै मोजाङै मोजां न'आव सफैखानाय मानसिखौ नोजोर नांफिनगोन ना जागोन दे आबा नाथाय अब्लाबो नोंलाय आंखौसो गाज्रि नुखायो नालाय बिदिद्राय नङाब्रा आयै नाथाय अब्लाबो नुवाखै नोङो मा जाथाय जानानै थांखो दानथ' औलै आबा औ नंगौना नङा बेफोरबायदिसो जालायलांबाय मा होनबावनो आरो दुखुलै आयै मोनथिबायना बिराद दुखु मोनदों आंबो ओमफ्राय जाय बिब्दि खालामदोंमोन ना आबा सोर सैमानि फिसामोन बेलाय जोंनि बिहामजोखौ बेबायदि किडनेप खालामनानै लांनाया माबाफोर मिथिगौ नामा आबा नोङो माने हाथरखि बिहामजोआ माबा बुंदों नोंनो खिन्थादों थाबैनो आंनि आखाइनिफ्राय बारग'ला बियो आयु माने आबा जाय आंनि सनाखौ लांदोंमोन ना बे गलाब्रा आयै मिथिबाय थाबैनो हमजागोन बियो आंजों ओरैबायदि साजा होगोन आं ओमफ्रायो आबा एथ'ग्राबो बेबायदि साजा होजालाबायाना बेबा नंगौना नङा मोनथिग्रोनांगोनथ' ना मोनथिया मानो जानो हायो मोनथिगोन दा हाथरखियाबो जेबो मोनथिथ'यैखायसो बारा मोजांबो मोनथिजोबा नालाय बै मेन लिडारखौसो हमनो हानांगौमोन आबा जाय बेबायदि खालामदों सोरनिबा आखाइ दंखाथारो नङाबा बिदि जागौमोन आबा बिदिथ' नङाना जे जोंहा बिहामजोना सोरबाफोर एक्सट्रा बयफ्रेन्डफोराथ' बिदि खालामाखैना ओइ आयै बिदि जानला मोनला बुंनो बेना रावबो गैया जा दं गासिबो आंल'सो दा दुखु मोनोलै आयै बिदि दा बुं दे दिनैनिफ्राय बिदि बुंनांला हाथरखिया नों जेरैबायदि सानदों बिदि नंखाथाराना बेखायसो बुंदों आङो दे आबा अब्ला एबार नोंनि हाबाखौ मोनजामारसिगोन दे हामदो दे मोजां मोनदों आङो औथ' आरो आयै नोंहामजोखौ लाखानोसैबो बैसागु बोथोरावनो बि रेडि आयै मिथिबायना जगारफोरखौ रेडि खालामखादोसो औ आबा औ एबारथ' आं माने इन्जय खालामदों नोंसिनि हाबाखौ ओमफ्रायथ' एबार केन्सेलबो जाबावलासो आयै मिथिबाय दासो आंनि जिउआव जिउ फैफिननाय बायदि मोनबाय आं आयै नोंहामजोखौ मोनफिननानै आयै औ आबा औ आंहाबो दायो थांनोसै बिदिबालाय ओमफ्राय आफाया नोंजों रायलायाखै बेलाय अबावसो रायलायफेरो रायलायाखै जेबो आंनि जिउआलाय बेबायदिनो थासै आरो आबा जेब्लायबो हारसिं नोंबोथ' आंखौ नागारनानै फैबाय बेहायसो थाफैबाय अब्ला दे नोंसोरल' खुसियै थादो आबा मानोबा बिदि दुखुबो नायनो हायालै आं नोंखौ आं दङना आयै जागोन दे आबा दाथ' इसोरनावल' आरज गाबसै आङो बिहामजो आरो नोंखौ माब्लाबाबो गोजान बिदि दाखालामथारथोंसै थेंकिउलै आयै जोंनि अनलायनायखौ रावनिबो नोजोर दानांथारथों गुबुननि मा आंनो नायनो हाथारा नोंखौ आबा हाथरखिजों लामानि सुखौ एकदम हाथायखाथारबायमोन आङो नाथाय नङा फैफिनमारबाय आंनि फिसालानि जिउआव दे होमबा दसे थाथ' दे आयै औ दे जागोन आबा दायो न'आव थांसै आंबो ओमफ्राय साननैसो थाबावनो हाला आयै जोंजों नांला दे आबा नांगौबा हजों थां नोंसोरनो दाथ' बिहामजोनि जोबथा बिदायावसो फैनाय जादोंमोन आंबो दा बिहामजोआनो बेबायदि मोजां मोजां फैफिनबायबालाय औलै आयै नङाब्ला दिमा जागौमोनथाय आं गावनो गाव मोनथिलामोन जेबो दे आबा सिन्था दाजासै दाथ' बिहामजोआबो फैखाबायना दा मोजां समखौल' नेनानै थानोसै दिन देने देने दे होननोसै दे आयै थाथ' होमबा हाथरखि बेबा बे सिननायखौल' मिन्थिथारसै आंनि फिसालाखौ ओमफ्राय बे हाथरखियाबो मेहेराबा दं जेरै दङ जे बेखायनो जेंनायाव गैया बेबो बिसोरनो आगदा आखि जानानै दं बिनि माबा मोनसे खालामथारदोहाय माया माबा सानदो बिदि थाबाय थानानै जाला दे फिसालाखौथ' फोथायना लाब गैया एख' मानोना बे फाग्ला जाखाबाय हाथरखिनि अननायाव नानि आंखौ गाज्रि मोननो नांला आं मिन्थिस'यैयाव जानला मानला बुंफ्रांलाबायबायना जेबो नंला दे आयै मिन्थिस'यैयावसो बेफोरबायदि गोरोन्थि बुजिलायनाय जाबाय आयै सना नानि आंखौ निमाहा होदो बेफोरबायदि एसे सनाबाना गथ'खौनो आत्मा माबा माबि बुंफ्रांलाबायबाय ओमफ्रायथ' है साला जोंजोंबो बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय नोंखौनो साननानै नाजोंबा सोरनि गोथै सह'खौ सावफ्रांखो औ आयै दा बेनोथ' मानसियाबो एकदम नों बायदिनोमोन नानि माने मोखांखौल'सो जों नुवाखैमोन बिनिफ्राय आरो मेहेराबायाबो नोंनि मालाखौ मोनबाय माला गाव होनायखौ बे गोथै सह'आवनो मोननाय जादों नाथाय आयै बेथ' आं खारनायावसो थालांदोंमोनदां अब्ला मारै बे गोथै सह'आव थाहैखो अब्लाथ' गासिबो बे प्रब्लेम क्रिएटसो खालामजोबदों मिन्थिखा हसिखानो बेबायदि खालामखादोंसो माने नानि अब्लाथ' सोरबा नोंखौ लुगैदोंमोन जे बेबायदि जों नोंखौ थैबाय होननानै सानदों होननानै एसे मोजाङै खबर लाफिननांगोन र' बै जायखौ जों सावदों बेनियाबोथ' सोरबा फेमिलि थानो हानाय अब्लाबो दे नानि इसोरनि अननायाव नों दायो मोजां मोजां न'आव सफैफिनबाय औ आयै बुंखायोना सैथोआ देरहाखायो
गाज्रिया माब्लाबाबो देरहायाथ' जायखि सोरबा सुथुरा जेसेबांखि फाव फान्नाय आयु दानालाय बबाव गोबावनो ओइ मेहेर बिदि नङा दे आं बिदि कालारखौ मोजां मोना फुननो देरा हलिनि नामाव एसे ना मावजि बायदि खालामदों आङो बोरो आयु नाङालै नाङा मानो नाङा जानांगौ जाखो दिनै एसे फोथा फुनजादोब्रा मार समायखागोन नोंखौ मावजि बायदि नुबा रब्रा सना मानो खादों नोंलाय देरा एसे आं फुनथारालै हेपि हलिब्रा है देरा हलिनि नामाव एसे मेहेरासो फुनगोन ना थांबायसोलै नै दे सनामोन ओमफ्राय सोर सोर फुनजायो आंजों फैद' मावजि बायदि खालामला जोबलै आङो हेपि हलि दे सनामोन ओइ साला खारबायसो बेबियाबो जियानो जा थाथोसैलै आदा सानखौनो फुनहैनोसैलां ओमफ्रायथ' जुरि ममखौ आफाखौथ' दा दसे उनावसो फुनगोन आङो र' आंखौनो आं फुननानै लानोसैलां बेबियाथ' खारबायसोना ओइ बेबि बोरै जानांगौ जाखोरा इदिजोंलाय जि जानानै थांबायरा दाथ' बेफोरखौ माथा मारिबाय थानानै लाब गैलाना औ बेनोथ' नाजादों र' आंबो गासैबो सिगांनि बायदि मोजां जाफिनगोन होननानै मानो मोजां जाया जानो दिनै जेराव गावजों मेहेरानो दंथारो अब्ला नों माखौथ' गिबाय थाबावगौलै सना गिनायाथ' गियाखै र' मेहेर नाथाय गोसोफोरा बोरैबा दसे खोमसि मोननायासो खारासै आंना मोनथिबाय आं एसे टाइमथ' नांसिगोन र' टेनसन दालालै सना ओमफ्रायथ' गावखौ गोसोफोरा मोजां मोनथों होननानैसो लाबोदों आङो बाहेरायाव एसे इन्जय खालामब्रा बारा टेनसनाव थाबाय थाबा मोजां जायालै मोनथिबायना औ मोनथिगौथ' आरो दाथ' ओमफ्राय नों आंनाव फैफिनखाबायना माथोबाव अब्लालाय दे होमबालाय ओमफ्राय मेहेर जों बहाथो थांबावगोन नों जेराव गोसो बेयावनो थांसैरा बेरायहैनो मोनथिबाय बेरायहैनोनो बाथारदों आंखौ नै बेनाबाथाय जालायबायना बांद्रायखौबो दा माबा माबिसो खालामजागोनलै ओरैनोसो होनदोंलै लोखि सारा दा थांजागोनसो नों आंजों मिथिबाय इस माजों थांफिनगोन नोङो लामायाव दा होसो जाफिनबासो जेबो नङा आंहा गारि भारा लाबोखादों बा देनजारथ' होमबालाय थांदो ना थांनांगोनबो दे आङो मिथिबाय दे मोजाङै मोजां सहैबानो जाबाय ने आन्दायालासे थांनो रोंखायो दे आं न'सिमखौ बेबायदि आन्दायलाबायो नामा मोनसेथ' आंनि नाम्बारखौनो गोसोआव थानो रोङा मोननै नाम्बारखौल'सो गोसोआव गैयामोन आङो बेखायनोथ' गोसोआव लानांगौफ्रा मोनथिबाय दे होमबालाय माबाफोर नांगौबा बायना लादो दोनलांसै आङो नांगौथ' आरो सिन्देल नांगौमोन आंनो नांगौबालाय अनलाइनखौनो बायनो हागौमोन ना नाङालै अफलाइनखौनो बायनोसै दे बिदिबालाय ओमफ्राय आरो माबा नांथ'ला दे जाबाय मा नांगौ बिना लाखानांगौब्रा मोनथिबाय माने नों बिजाबा बोरै मोनथिनांगौ जाखो आं दिनै बेखायनो माबाफोर नांगौ जायोबा डाइरेक्ट बि मोनथिबाय बुंनायाबो औ होनो हायो हाया आं दंसैब्रा होनो हायोबा होनसै होनो हायाबा गैला मेहेरा बेबायदिनो मोनथिबाय दे जागोन दे मेहेर सोर बेलाय आंसो सोर जानायखो बेलाय नों बेवहाय आरे हायना नों बेयाव औ नोंखौ नुनानै रायलायफैदों आङो अके ओमफ्राय बियो हेलौ हाय ओमफ्राय बियो नोंनि जानो गोनाङा बेनो आरोलै नंगौ नामा औ ओमफ्राय बाखि खबर सबर खबराथ' बारा मोजां नङा आंना दे होमबा मेहेर रायलायथ' नोङो एक मिनिट दे बेबि र' ओमफ्राय मेहेर बियो जेबो गाज्रि सानालै लोगोसो जायो मोनथिबाय दे बिदिबालाय लोगोसो होनदोंना जेबो नङा दे रायलायथों आंनि मेहेरा जानला मोनला नंखायाना बेयावनो दसे नेनोसै आं बेखौ ओमफ्राय हायना मालाथो फैया नोंलाय साननैसो जाबाय आं फैनाया ओमफ्राय जियानो जा मोजां मोनबायलै नोंखौ लोगो मोननानै माने गोबावानो जाबायमोन ना एबारथ' आंनि हाबासो मोनजाबावसिगोन औ जागोनथ' आरो र' ओमफ्राय आं बेयाव फैनायानो प्रिथिनि थाखायसो फैदोंमोन मा जाखो नोंनो माबाफोर खिन्थादोंमोन नामा बियो आंजों जेबो कन्टेक्टआनो गैलालै प्रिथिना गोबाव जाथारबायना मामोन ओमफ्रायो बे खनसे आंजों रागा जोंनानै थांनायानो न'आव थांनो होननानै थांनाय मेहेर दान मोनसे सिगां प्रिथिया बेवहाय जब मोनबाय होननानै फैबायमोन नाथाय दा बिनि जेबो खबरानो गैला मा बुंखो औ नागिरा नङा नागिरबाय पुलिस थानायावबो थांदोंमोन ओमफ्रायथ' जे जायगायाव खामानि मोनदोंमोन बियो बेवहायबो थांनानै नायबाय गैया मानसिया दा नोंखौ नुनायखाय आङो माबाफोर मिन्थिगौ नामा सानदोंमोन आङो माने जोंहा नानिजों नों रायलायदोंमोन माबाफोर न' हायना आं जेबो मिन्थिया बिनि बादै अके बिदिबालाय मेहेर आं एकदम माने टेनसन जागासिनो बहा थांखो जोंहा प्रिथिया होमबालाय बहाथो थांमारखो बेलाय बेखौनोथ' जेबो मिन्थियासै गोबावमानियानो जाबाय दाबो जेबो खबरखौनो मोनला आंखौ फन हरियाबोथ' गोबाव जाथारबायलै दे होमबालाय आं थांदिनि दे थाथ'दो नोंहा ओमफ्राय नोंसानि आन्टिया आंखौ लिंहरदोंमोन आइया लिंहरदों थांना फैबानो जाबायना दे जागोन होनबा मेहेर थाथ' अके हेपि हलि ओमफ्रायो हेपि हलि टु इउलै ओमफ्रायथ' बा लोगोरियाबो मोनबाय नोङो औलै बेनो हाथरखिया दे मोजां जायखिजाया हाबायाव लिंनो थाखाबायलै फै दे जागोन दे
थुस दाना प्रिटिया गोमानानै दंलाय बहाथो थांखो बेलाय गोदान बयफ्रेन्डफोरजोंसो थांबायदां बारबा माथो बिसेसरा आजिखालिलाय दाथ' ओमफ्राय आंथ' जेबो मोनथिखाथाराना गोबावमानियानो जाबाय आं बिजों रायलायिया माथो खबर मोनबावनांगौ जाखो भेरि सेड निउसलै जेखियानो जाया मानो ओमफ्राय आंलाय गोसोथोखाया बुंखादोंमोन ना प्रिटिया गावसो आंनि फाग्लिमोन दसे रायलायब्लानो लाब जायाब्रा बियो माने फ्रेन्डशिपबो थायोना हिनजाव मानसिनि गोसोखौलाय बोरै हमनो हाबावनो आंलाय जियानो जा आंजों जेबो कन्टेक्ट गैखाया जि दंमोन गोदो गोदायसो दंमोन आरोलै एसेबाबो गाज्रि मोननाङालै बेबि आम रियेलि सरि दे माबोरै गाज्रि मोननांगौ जाखो आङो नङा माने नोंखौ बिदि हारसिं दसे गारलांबायना आङो हायनायाबो डाइरेक्ट बिदि रायलायफैबायना बेखायनो दे जेबो नङा मेहेर माथो जाखो ओमफ्राय नों दुखु मोनाखैना आं बिदि रायलायनायखौ गाज्रि मोनाखैथ'ना आंखौ रागा जोङाखैथ' बिदिथ' जेबो मोनाखै आङो ओमफ्राय नोंलाय रायलायदोंसो दा लोगोजों रायलायनायनि मा जानो थेंक इउ स' माचलै बेबि आंखौ बुजिनायनि थाखाय माने ओरैनो लोगोसोमोन आरोना ओमफ्रायथ' दिनै गोबावजोंसो लोगो मोनबाय आं बेखौ ओमफ्रायथ' माबानोलै बिनानावनो गोमानानै दंनो बेनाबो ओमफ्रायथ' नंखायखौथ' आं बुंखायाना आं सिनायखायोमोन बिनानावखौबो बिदिबाथ' जोबोद दुखुनि बाथ्रा जाबाय न जब मोनबाय होननानै फैदोंमोनलै ओमफ्राय डाइरेक्ट बिदि गोमाबाय मा जाखोबा माबा मानसि गोमानायल' खोनाबाय थाथारोलै नंमारगौबो दे मेहेर नोंखौबा बेसे नागिरनानै दासो मोनदों गोमाबाय होनबानो बोरैबा मोनखाङो दाना मोनखागोनथ' आरो जायहा जाजादों बेहासो बुजियो बिमा बिनि बिनानावआबा बहा थांखो मा जाखो जेबोखौनो खबर मोनाबा बोरैबा मोनखायो मिथिलालै थ'दो थांसै दे होमबालाय थ'दो ओमफ्राय सेन्देल आरो मा नांबावगौमोनलाय बेबि जेबो नाङा दे थांनोसै न'आव थ'दो बाजाराव थांग्रोनोसै दे अब्लालाय अके ओमफ्राय सनामोन दिनै भिडिअ एसेनोसै ओमफ्राय बयनिसिमबो थेंक इउ स' माच भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय ओमफ्रायथ' थांनायनि समा जालायबायना नै मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो खिन्थाहरलायदो अब्ला सनामोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो गासैनिफ्रायबो लाभ इउ सनामोन आरोथ' हेप्पि हलि ओमफ्राय आंथ' बेफोरबायदिखौ गिलियालै जायखिजाया अब्ला बयनिसिमबो हेप्पि हलि ओमफ्राय गुड नाइट बाय ओमफ्रायथ' आंखौ नायबाय थानायनिसिम दा लाभ इउ हय हय सिमाङाव फैबानो जाबायलै ओमफ्रायथ' गामिनि भिडिअआ फैनोबो हानाय लोगोफोर ओमफ्राय फैयाबो जानो हानाय दे अब्ला बयनिसिमबो बाय गुड नाइट